हेल' लोगोफोर, दिनै 23 अक्ट'बर आरो बे 23 अक्ट'बरनि फुंनि समाव गासैबो गोनां रादाब आरो कारेन्ट एफेयार्सफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैदों। दा बेवहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोननि जिउआव खामानि होनाय गासैबो खौरांफोर। दा बेखौ नोंथांमोना फारि नायलांनो हानाय जागोन। फार्स्टआव नुगोन नोंथांमोना इन्डियान टुरिस्ट स्टेटिस्टिक्सनि बादिब्ला भारतनि उत्तर प्रदेश रायजोआ डमेस्टिक टुरिज्मआव रेंकिंआव फार्स्टआव मोननो हानाय जाबाय होनदों। माने इन्डियान टुरिस्ट स्टेटिस्टिक्सआव उत्तर प्रदेश रायजोआवनो हादरनि गेजेराव हादरनि मानसिफोरा माने भारतनि गुबुन गुबुन स्टेट एबा रायजोफोरनिफ्राय बांसिन मानसिफोरा बेरायहैयो होनदों उत्तर प्रदेश रायजोआव। आरो बे स्टेटिस्टिक्सनि रेंकखौ नोंथांमोना नुनो मोनदों। फार्स्टआव उत्तर प्रदेश, तामिलनाडु सेकेन्ड, थार्ड अन्ध्र प्रदेश, कर्नाटक 4, 5 महाराष्ट्र, बेबायदिनो फारि 10सिम नोंथांमोना टप 10 नुनो मोननाय जादों। दा बेनिफ्राय इन्टारनेसनेल टुरिस्ट रेंकिंआवहाय तामिलनाडुआ दङ। दा बेयाव मा होननाय जागोन, तामिलनाडु स्टेटआवनो बाहेरा हादोरनिफ्राय बांसिन मानसिफोरा नायनो फैयो होनदों आरो बेखौ फोसावनानै होदों इन्डियान टुरिस्ट स्टेटिस्टिक्सआव। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव बावैसो ICMR-आ कभिरेफ टेस्ट किटखौ गनायथि होबाय होनदों आरो बेखौ IIT खड़गपुराव गनायथि होनाय जादों होनदों। हठात IIT खड़गपुराव कभिरेफ टेस्ट किटखौ बानायनाय जादों होनदों आरो बे दानिया ICMR-आ मा बुस्थु बेखौ नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोदो। बे जाहैबाय ICMR-आ जादों इन्डियान काउन्सिल अफ मेडिकेल रिसार्च आरो बेनि गेजेरजों कभिरेफ बानायनाय जादों होनदों। आरो कभिरेफआ जाहैबाय मा बुस्थु बे नोंथांमोना नायबानो जाबाय। जे COVID-19नि जेनाखि टेस्ट खालामनाय, बे टेस्ट खालामनाया मा होनदों 1 घन्टानि गेजेरावनो 500थानिबो बांसिन रिजाल्ट खालामनो हानाय मोनसे डिभाइस दिहुनदों होनदों। बे डिभाइसखौनो कभिरेफ होननानै बुंनाय जादों। नोंथांमोननो सावगारियाव दिन्थिनानैबो होनाय जादों आरो नैबावहाय स्क्रिनशट खालामनानैबो होनाय जादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव CEO अफ द इयार 2020 बान्थाखौ सोर मोननो हानाय जाखो होनदों। दा मा होनदों, बोसोरफ्रोमबो CEO नि थाखाय रेंकिं खालामनानै सायख'नाय जायो। दा बेनिनो CEO अफ द इयार 2020 बान्थाखौ मोननो हाबाय होनदों। बे जाहैबाय नैबे बिथाङा प्रबीर कृष्ण बिथाङा मोननाय जादों होनदों। प्रबीर कृष्ण बिथांनो, आरो बिथाङा ट्राइफेड कम्पानिनि MD आरो CEO मोनदों। आरो CEO नि ओंथिखौ नोंथांमोना मिथियाब्ला नुनो मोनगोन चिफ एक्जिकिउटिभ अफिसार। आरो बिनिफ्राय बिथाङा CEO अफ द इयारल' नङालासिनो मोनसे मोनबावदों, भिजनारि लिडारशिप एवार्डबो मोननो हानाय जादों बिथाङा। बे जाबाय प्रबीर कृष्ण बिथाङा। बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव बावैसो आइजोफोरखौ डमेस्टिक भायलेन्सनिफ्राय रैखाथि होनो थाखाय भडाफन आइडिया टेलिकम कम्पानिया माइ एम्बार मुंनि मोनसे मबाइल एप लन्च खालामनो फोसावबाय होनदों। माइ एम्बार मुंनि मोनसे मबाइल एप लन्च फोसावदों होनदों आरो बेजों गेजेरजों आइजोफोरा डमेस्टिक भायलेन्सनि सायाव माखासे हेल्पफुल मोननो हानाय जागोन होनदों। डमेस्टिक भायलेन्सआ जादों समाजनि माखासे गाज्रि आखुफोरनि सुबुंफोरनि थाखाय जोंनियाव आइजोफोरनि सायाव माखासे आक्रमण जायो। दा बेनि सायाव बेखौ रैखाथि खालामनो थाखाय भडाफन आइडिया टेलिकम कम्पानिया माइ एम्बार मुंनि एप लन्च खालामबाय होनदों। बेनिफ्राय नुगोन नासाया नकिया मबाइलखौ अखाफोराव 4G LTE नेटवर्क फोनांजाबहोनो थाखाय सायख'नाय जादों होनदों। माने अखाफोरावबो 4G नेटवर्क कानेक्सन खालामनो थाखाय नकियाखौ सेलेक्सन खालामनाय जादों होनदों आरो बेखौ नासाया खालामदों होनदों। नासा नेशनेल एर'नस्टिक स्पेस एडमिनिस्ट्रेशन, बे हेडक्वार्टार वाशिंटन DC USA नि। बेनिफ्राय गायसननाय जादोंमोन 1958। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6, भारतनि हारियाना रायजोखौ एनिमिया फ्रि इन्डिया इन्डेक्सआव फोसावनाय जाबाय होनदों। माने भारतनि हारियाना रायजोआ मोनसेल' रायजो होनदों जेराव एनिमिया फ्रि जादों होनदों। माने मा होननाय जादों, एनिमियाया मोनसे बेराम, बेखौ गोबाङानो मोनथिखाबोबाय। दा बे बेरामनिफ्राय हारियाना रायजोआ रैखाथि मोनबाय होनदों। बेनि थाखायनो बेखौ फार्स्टआव फोसावनाय जाजेनबाय होनदों। हारियानाया एनिमिया फ्रि इन्डिया इन्डेक्सनि फार्स्टआव दङ होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 7, भारतनि दिल्लीयाव हादरनि मादावनो गिबिसिन कमार्शियेल OCNG प्लान्ट एन्ड डिस्ट्रिबिउसन स्टेशन बेखेवबाय होनदों। माने मा होनदों, मोनसे कमार्शियेल हिसाबै OCNG प्लान्ट बेखेवनानै होनाय जाबाय होनदों दिल्लीयाव। आरो बेयाव OCNGखौ पाब्लिकफोरनि थाखाय स्टेशन हिसाबै मोनगोन, स्टेशन हिसाबै बेखेवनानै होनाय जादों। बेनिफ्राय पाब्लिकफोरा OCNGखौ मोननो हानाय जागोन आरो बे दिल्लीयावनो गिबिसिन बेखेव जानाय जादों होनदों। दा OCNGआ मा जागोन, हाइड्रजेन इनरिच्ड कम्प्रेस्ड नेचारेल गेस। बेखौ नोंथांमोना नुदों OCNG, बे जाहैबाय हाइड्रजेन इनरिच्ड कम्प्रेस्ड नेचारेल गेस। बेखौ मोननो हानाय जागोन होनदों।
बेनिनो स्टेसन खालामनानै होनाय जादों दिल्लीयाव। बेहाय नुगोन नाम्बार 8 दा नेसनेल पुलिस कमेमरेसन डे हिसाबै बबेखौ फालिनाय जायो 21 अक्ट'बरखौ फालिनाय जायो होनदों नेसनेल पुलिस कमेमरेसन डे। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 9 RPF आइजोफोरखौ रैखाथि होनो थाखाय माने ट्रेनाव रैखाथि होनो थाखाय विशाखापट्टनम टु दिल्ली खारग्रा AP एक्सप्रेसआव मेरी साहेली मुंनि मोनसे हाबाफारि बा इनिसिएटिभ लाबाय होनदों आरो बेनि गेजेरजों नैबे विशाखापट्टनम टु दिल्लीनि जेसेबां नैबे AP एक्सप्रेस दं बे AP एक्सप्रेसआव बिथांमोनहा बे मेरी साहेलीखौ बाहायनाय जागोन होनदों आरो बेजों आइजोफोरखौ रैखाथि होनाय जागोन होनदों RPF रेलवे प्रटेक्शन फर्स बिथांमोनहा। बेनिफ्राय नाम्बार 10 मल डे हिसाबै बबे सानखौ फालिनाय जायो होनदों अर्थात 23 अक्ट'बरखौ फालिनाय जायो देग्लायनि बोसोरफ्रोमबो 23 अक्ट'बरखौ मल डे हिसाबै फालिनाय जायो आरो बे मल डेखौ सोर फालिनाय जायो होनदों बे बोसोरफ्रोमबो केमिस्ट्रि बिफानाव फालिनाय जायो होनदों केमिस्ट्रिनि मोनसे बाहागो बेयो केमिस्ट्रि बिफानाव मल डेखौ फालिनाय जायो होनदों। दा बेखिनि एसेनोसै सिगांनि खौरांफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेयाव थानानै नायनो हानाय जागोन आरो बबे साननि कारेन्ट एफेयार्सखौ नायनो नोंथांमोनहा सेलेक्ट खालामनानै नायबानो जाबाय प्लेलिस्टनि लिंक होनाय जादों बेयाव हाबबानो नोंथांमोना गासिखौबो मोननो हानाय जागोन। गोजोन्थों।